गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि दैदेननायाव बर' माहारिखौ मोनसे गेरेमसा माहारि दानायनि मिरु थावनि धुबुरीयाव गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि बाखनायथाव हाबाफारि। दिनै गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टआ धुबुरी PGTT कलेजाव गुरुदेवा अहिंसा खान्थिनि सोमावसारगिरि बेनि सायाव मोनसे मेहेरगोनां सावरायमेल खुङो। डक्टर प्रतिमा नियोगी डक्टर मोहम्मद आब्दुल वाहिद बिथांमोना फुंखा सुबुं महरै लिरबिदां फरायथियो। मानिक कुमार ब्रह्म लिरनाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म बिनि जिउ आरो हाबा मावनाय बिजाबखौ गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टआ साफायफिननानै दिहुननाय बिजाबखौ धुबुरी PGTTनि गोरायुं डक्टर आब्दुल रहमान मण्डलआ बेखेवनानै होयो। गोरायुं आब्दुल रहमान मण्डलआ गावनि बिबुंथियाव फोरमायोदि गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुंखौ खोनादोंल'सोमोन, बिथांनि बागै गोबां बाथ्राफोरखौ मिथिनो मोननाय जायाखैमोन। दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों गुरुदेव कालीचरण ब्रह्म बिथाङा जे सासे सरासनस्रा सुबुं जानानै सोमोनांथाव हाबा मावलांदों बेफोर बाथ्राखौ मिथिनो मोननायखौ फोरमायथिदों। बे हाबाफारिखौ क'क्राझार जिल्ला आरो पर्बतजरा जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि मददजों खुंनाय जायो। हाबाफारिखौ गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि आफादगिरि डक्टर अजित बर'आ दैदेनो। डक्टर अजित बर'आ बुङोदि समाज सोलायनाय आरो जौगानायाव गेदेमा सुबुंफोरनि सानस्रिया गोहोम खोख्लैयो आरो बेनिखायनो गुरुदेवनि सानस्रिखौ फोथांनानै लाखिनो ट्रास्टआ हाबा मावगासिनो दङ। गुरुदेवनि सानस्रिया महात्मा गान्धीनि अहिंसा सानस्रिजों रोखोमसे होननानै बुंथिबावो। बे हाबाफारियाव दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि गाहाय नेहाथारि जगत चन्द्र ब्रह्मआबो बाहागो लायो।